मा बेयो जायखौ जों जायोबो लोङोबो आरो सावोबो? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोंनायाव अपसनेल फिननाय थानाय नङा। बेफोर सोंथिफोरा गोदो आबै आबौमोन सोंबोनाय सोंथिफोर आरो माखासे सोंथिफोरा दा बानायफिननाय सोंथिफोर। गिबि सोंथियाव दङ, उन्दुनायनि सिगां गासै मानसियानो मा खुनानै उन्दुयो? बेनि फिननाया जागोन सेन्देल आरो जुथा। मा दे बेयो जायखौ मानसिफोरा दानो, बोखावो आरो रानो नाथाय बेखौ जाया? बेनि फिननाया जागोन थास बिलाइ। मा दे बेयो जायखौ जों बिसिबां बोयो इसिबां बियो गुसुंसो जालाङो? बेनि फिननाया जागोन सिगारेट, बिरि। मा दे बेयो जायखौ जों जानो थाखाय बायो नाथाय जाया? बेनि फिननाया जागोन चामच। मा बेयो जायखौ सिखावा नुयो नाथाय खावनो हाया? बेनि फिननाया जागोन गियान। मा बेयो जाय बुस्थुआ गुसुआवबो गलियो? बेनि फिननाया जागोन ममबाति। मा दे बेयो साफा जानायनि उनावबो बेयो गोसोम जायो? बेनि फिननाया जागोन गोसोम बर्ड, ब्लेकबर्ड। मा जायगा बेयो जाय जायगायाव गरिब जा माहाजोन जा आखायाव खुरै लाना बयबो गसंनाङो? बेनि फिननाया जागोन लामा सेरनि पानिपुरि दखान। मा बेयो गावबाबो गावनायनि सोदोब ओंखारा? बेनि फिननाया जागोन गाइखेर। इंलिसाव इनि उनाव मा फैयो? बेनि फिननाया जागोन एन। मा बेयो जायखौ जों जायोबो लोङोबो आरो सावोबो? बेनि फिननाया जागोन नारेंखल। मा फिथाइ बेयो गोदै जाब्लाबो फाननो हाया? बेनि फिननाया जागोन खस्थ' खालामना मोननाय फिथाइ। सासे मानसिया दैयाव गोग्लैबाय, दा बियो बोरियाव माबायदि फैगोन? बेनि फिननाया जागोन सिजोबनानै। मा बेयो जेब्ला नाम लायो अब्लानो बायो? बेनि फिननाया जागोन सिरि थानाय। मा जिनिस बेयो जाय आथिं गैयाबालानो लागातार खारबाय थायो? बेनि फिननाया जागोन घड़ी। मा मुवा बेयो जायखौ सिफायाबालानो जानो हाया? बेनि फिननाया जागोन दाउदै। सोर बेयो जाय दाउदै आरो गाइखेर मोननैखौबो होयो? बेनि फिननाया जागोन दखानदार। मा बेयो जेसेबांनो बारायो एसेबांनो खमायबायबो थायो? बेनि फिननाया जागोन बैसो। मा बेयो सोदोब मोनसे बुंब्लानो आलादा जायो? बेनि फिननाया जागोन गुस्थि। लोगोफोर, जोबथि सोंथिनि सिगां मोनसे खावलायनाय, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेबायदि मा दं जे जायखौ जों जोबथेना लाखिनो हाया?
बेनि फिननाया जागोन सायखं।